थारैनो जोङो गहपुरनि गासै ट्राइबेल माहारिनि जानानै जोङो थांनाय जुलाइनि 20 तारिखआव जों गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव इसिएआ जोंखौ पाब्लिक हियारिंआव लिंहरदोंमोन आरो बेवहाय जों थांदोंमोन। बेयाव जों सिगाङाव मेम'रेन्डाम होखानाय दंमोन। अब्लाबो जों ओइदिनखालिबो मेम'रेन्डाम साबमिट होबोदों आरो जोंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ जों बुंबोदों। दा बेवहाय जोंनि बुंनो गोनां गिबि बाथ्रायानो जाबाय जिहेतु गहपुरनि ट्राइबेलफोरखौ बिहालियाव बारहोहरजोबदों। बासिख' बर' मिसिं आरो दिउरि बेखौ बासिख' जोंनि बे ट्राइबेल माहारिफोरखौ बिहालियाव बारहोहरदोंमोन। दा एक नम्बर पइन्टआ जोंना बे ट्राइबेल माहारिफोरखौ गहपुरावनो लाबोफिननाय बा बे बारहोनायखौ होबथानाय। 2 नम्बर पइन्टआ जाबाय थांनाय 2007 मायथाइयावनो गहपुर समष्टिखौ डिलिमिटेशन कमिशना एसटी रिजार्वेशन जानांगौ होननानै मोनसे डिक्लेयार होलांदोंमोन। बेखौ बहाल लाखिफिननाय जे जोंनि गहपुर समष्टिखौ एसटी रिजार्वेशन लाखिफिननाय बे बाथ्रा मोननै बाथ्राखौ लानानै जों थांदोंमोन आरो मेम'रेन्डामाव जों स्पष्ट लिरना होनाय जादों। जिहेतु नोंथांमोनहा मिथिगौ दिनै बिहालियाव जोंखौ बारहोहरनाय माने जोंनि गहपुरनि ट्राइबेलफोरखौ पलिटिकेल मार्डार खालामनाय, जोंखौ पलिटिकेलाव सिं बुफायना दोननाय। मानो होनना बुङोब्ला बिहालिया जाबाय एससी रिजार्वेशन, एससी थारमाने सिडुल कास्ट। बेवहाय बर' एबा ट्राइबेल माहारिया बेयाव माने जोंहा पलिटिकेल राइट थाहैनाय नङा। थारमाने एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि पावारा थाहैया जिहेतु एससी सिडुल कास्टफोरनि रिजार्वेशन जाबाय। दानि सोलिफुबाय थानाय सरकारनि पलिसिया जाहैबाय बा बेवहाय जायफ्रा रल लादों बे डिलिमिटेशन सायाव बे रल लानायनि थांखिया जाबाय जोंनि ट्राइबेल माहारिखौ बिहालियाव खावसे दोनहरनाय आरो खावसेखौ गहपुराव दोननाय। अब्लाना जोङो ओरैबो जाया गेजेरावनो थानाय पलिटिकेल मार्डार जानाय। जों जेसेबां मानसि दं बेखौ बोफाय बोसि खालामनानै सेदलि बेलि खालामनानै जोंखौ पलिटिकेल भाबै जोंखौ सिं बुफायनाय। थारमाने जोङो मेजरिटिनिफ्राय जोङो माइनरिटियाव माने जोङो कनभार्ट जानायनि पलिसिखौ बिथांमोनहा लादों। आरो बुंनो थाङोब्ला बिहालियाव सहैनाय लोगो लोगो जोंहाथ' बेयाव राइटआ गैखाला आरो गहपुराव जेसेबांखिनि ट्राइबेल थालांगोन बेबो जोङो डिसाइडिं फेक्टर नंला। एमएलए भबिष्यतआव एमएलए स्टेन्ड खालामनो हानायाथ' गोजान बाथ्रा, जोङो डिसाइडिं फेक्टरबो नंला। बेबायदि अबस्थायाव थाहैदों। बेखायनो खोब दुखुनांथाव खैफोदाव जोंखौ खोख्लैनो नागिरदों पलिटिकेल भाबै। दा बेखायनो बिनि सायाव जों स्ट्रंलि जोङो भइस होदों आरो जोंनि गहपुरनिफ्राय मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा ट्राइबेलनियानो दिउरियानो जा मिसिङानो जा बर'आनो जा एबसुनिफ्राय लानानै टिएमपिकेनिफ्राय लानानै ट्राइबेल संघनिफ्राय लानानै आरो बिदिनो बड' साहित्य सभा मिसिं साहित्य सभा लानानै जों गासिबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो बाउन्टारनि गेजेराव जोङो इसिआइनिसिम दिल्लीसिमबो जों मेम'रेन्डाम हरदों आरो थांनाय 20 तारिखआव जोङो आरो बे मेम'रेन्डामखौनो जों मोजाङै आरो मडिफाइ खालामनाय माखासे मेम'रेन्डामखौ जों साबमिट होबावदों। बिथांमोनहा नाजावदों, आं मोजाङै खोनासंदों आरो जोङो बेवहाय जोंनि लजिकेल पइन्टसबिलाक जिब्लाकनिकि लजिकेल कनस्टिटिउसनेल आरो जोंनि नंगुबै बाथ्राफोरखौ जोङो फोरमायहैदों। जोंनि आर्गुमेन्टखौ हैदों बेवहाय। बिथांमोनहा खोनासंदों खिन्थु जोंनो खोब खम समनि गेजेराव जोंखौ फोरमायनो होदों। बिनि जाउनाव जोङो बारा बाथ्राखौ जों एक्सप्लेनेसन आरो एक्सप्रेस खालामनायनि सुबिदा मोनाखै। अब्लाबो जोंहा लिरनायाव दंखाजोबो हिसाबै जों खम समनि गेजेरावनो फोरमायदों। बे खम समनि फोरमायनायखौ भिडिअ क्लिप दं, बेखौ नोंथांमोनाबो फोरमायनो हागोन। आरो बेवहाय जों स्पष्ट बुंदों जे गहपुरा थोजासे एसटी पपुलेसन दं, एसटी पपुलेसनखौ लानानै जोंनि एसटी रिजार्वेशनखौ नांगौ। आरो जुदि नोंथांमोनहा एसटी रिजार्वेशनखौ होनो हाथाराब्लाबो जोंनि साननाय जे जोंनि एसटीफोरखौ गहपुरावनो जमायै दोननांगौ, जे जोंखौ बाइफुरकेसन खालामनाङा, जे जोंखौ सेदलेबिलि खालामनाङा। जोंखौ सेदलेबिलि खालामनाय माने जोंखौ पलिटिकेल मार्डार खालामनाय आरो जोंनि भबिष्यतनि जोलैफोरखौ पलिटिकेल साइडआव जोंखौ डिप्राइभ खालामना दोननाय। बेनि थाखाय जों डिमान्ड होदों जाहाथे जोंनि गहपुरनि बर'फोरखौ गहपुरावनो ज' थानायनि जाहाथे मोनथाय होफिनो। बेनि सायाव जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों स्पष्ट बायदियै जों बेवहाय आर्गुमेन्टबो हैनो हादों आरो मा।